जायखौ बुङो ख्राव ख्राव होननानै बुङोना जोबोद दुखुनांथावना मैयाहाय रुंसारि जाबाय स्ट्रक जादोंमोन ओमफ्राय बेफोर गासैबो इसोरनि गोसो माने खाफालनि खोथा गुलिजों थैयासै स्टुरनि आखायाव गुलिजों थैयासै दा फैयै फैयै स्ट्रक जानानै रुंसारि मैयासो जानानै थांदों आं सहैनो हायाखै जोबोद दुखु नांदों गोसोआव गोसोखांदों सानैजों जेब्ला सेकेन्ड बेटालियननिफ्राय ओंखारदोंमोन ट्रिटमेन्टआवहाय बै समखौ गोसोखांदों मोनसे न'आवनो थादों सिचुएसन बोथोरा ओंखारनो हायामोन ओंखारबानो खाफालनि खोथा नङा होमबा हयतोबा इन्डियान आर्मी बा गुबुन गुबुन बेफोरबायदिखौ जों लोगो मोनोमोन अब्लानि समाव नोंनि आंनि थानायनि सांग्रांथिनि सायावसो सोनारोमोन थ' फैयै फैयै गोबां बोसोर हाथियारजों नांबोबाय बर' हारिनि सोमावसारबोबाय बर' हारिनि थाखाय गोबां दुखु खस्थ' लाबोबाय गोबां नांनायखौ सुख'नो हाया आरो बुंबाबो बुंख' हाया दुखु दाहानि खोथाखौ बुङोब्ला थ' मैया बङाइगाव हस्पिटालाव लाबोदोंमोन लाबोनायाव लाखिनो हायासै माथो खालामबावनो थ' बिनि बादैनो गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै आङो थ' जाय हक रुंसारि जालांबाय बाथ्राखौ एसे जों खोनासंलायनि जिहेतु पलिटिक्सआ दा सोलिलायगासिनो दङ बा सोलिलायनाया ओरैबायदि बिपिएफआबो दिनै जयनिं इउथ्सफोराबो दिनै बिपिएफआव जइन जानायफ्रा खम नङा 18 इयार्स कमप्लिट जाब्लानो बयहाबो सायख'नो हानाय पलिटिक्सखौ सायख'नो हानाय क्षमता जायो थ' बिदिनो बड'लेण्ड इउनिभार्सिटि कलेजनि सेंग्राफोर ना बिथांमोना जयनिं जानायखौ जों दिनै नुनो मोनदों थ' बेफोरबायदिनि थिपकायावबो आइजोफ्राबो बनसुआव हाबनाय जयनिं जानाय फोरमायलायनाय बै आइजोआ मा फोरमायदों जों बेखौबो दान्दिसे खोनासंनानै लादिनि खुलुमबाय आंनि नामा सानसुमा रामसियारि आं बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि एक्स लिटारेरि सेक्रेटारि नंगौ जों दिनै बिपिएफ पार्टियाव जयन जाफैबाय जयन जानायनि मोनसे कारना बेनो जे डेम'क्रेसियाव 18 प्लास जानाय लोगो लोगोनो बयहाबो मोनसे राजखान्थि हान्जाखौ सेलेक्ट खालामनो हानायनि मोन्थायखौ मोनो दा बे हिसाबै जोंबो बिपिएफ हान्जाखौनो सापर्ट होननानै ओंखारबोदों आरो जोंखौ फर्सफुलि रावबो लाबोआखै जोंनो गोसो जानानै जोंनो फैदों आसा खालामो फैबाय थानाय समफोराव रायजो राजानि मोजां खामानि मावलांनो हागोन बेखिनिखौनो मिजिंथिबाय जेनेबा दाथ' रुलिं गभर्नमेन्ट मोनसे दङ इउपिपिएल गभर्नमेन्ट जाय बिजेपिजों एलायन्स जानानै मोनसे गभर्नमेन्ट दादों बे प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकाराव थाङैनि मेन कारनानो जाबाय आंनि पार्सपेक्टिभआव जेसेबांखिनि मावनांगौमोन जेसेबांखिनि जानांगौमोन बियो जायाखै आरो हाग्रामा महिलारि सारा जेसेबांखिनि मावलांबाय बेजों एसेबो रुजुजाथावा दिनैनि दिनाव आं बिथांमोनखौ गाज्रि होननानै बुङाखै खिन्थु डेभेलपमेन्टनि बिथिङाव जे मावनो हायाखै बिथांमोना नाथाय थार डेभेलपमेन्टखौ बिपिएफआसो मावनो हायो बेखौ नुहुरनानै दिनै बिपिएफ दोलोआव जयन जाफैनाय जादों आं सासे बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि बारग' फरायसा जानानै दिनैनि दिनाव जे रुलिं गभर्नमेन्ट इउपिपिएल बिजेपि सरकारखौ आं एसेबो गोजोननाय मोनाखै मानो होनोब्ला बड'लेण्ड इउनिभार्सिटि बायदिखौथ' हाग्रामा महिलारि सारा लुनानै गालांबाय नाथाय माखासे डिपार्टमेन्ट सोबावनांगौ दंमोन बिथांमोना गोबां प्रमिस होबोदोंमोन मिथिं दावथिङाव इउनिभार्सिटियाव डिपार्टमेन्ट बारायगोन मा बारायगोन बे डिपार्टमेन्टफोरखौ बारायनो हायाखै नाथाय एफिलिएटेड कलेजफोराव जाय डिपार्टमेन्टआ माने बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव माने गैया बैफोर डिपार्टमेन्टआ कलेज लेभेलाव दङ एफिलिएटेड कलेज बायदियाव आरो बैफोरबादि एफिलिएटेड कलेजनिफ्राय पास जानायनि उनाव बिथांमोना बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि आन्दारावनो मोनसे मार्कशीट लानानै बे इउनिभार्सिटियाव एडमिसन मोना गोजान इउनिभार्सिटियाव फरायहैनांगौ जायो जायनि थाखाय जोङो माखासे समाव गावनि जिउखौनो बावसोमनांगौ जादों फरायसाफोरा गोबां थैनायनि जोङो रेकर्डबो नुनो मोन्दों जे दिनैनि दिनाव बोसोरथामानो बारलांबाय होनबाबो लस गैया जे प्रमद बर' सारा बेखौ बानायनानै होनांगौमोन डिपार्टमेन्टखौ बारायहोनांगौ बेखौ बारायनो हायाखै बेनिखायनो दुखु फोरमायदों बिथांनिसिम दा बिदि जानो नाङामोन आरो बै गासिबो माखासे
खोथाफोरखौ लानानै दिनै बिपिएफ पार्टियाव जोङो जयैनो जइन जाफैदों आरो दिनैनि बे पर्बतजरा ओनसोलावहाय जोंनि बिएसइउ बडलेण्ड स्टुडेन्टस इउनियना मोनसे जथुमा लादों बेनि जाहोनानो जाहैबाय जे जोंनि बडलेण्ड स्टुडेन्टस इउनियना जोंनि बे पर्बतजरा ओनसोलाव माबायदि खामानि मावलांनांगौ बा जोंनि दायित्वआ मा जों जे बिबान लाबाय बिएसइउ आवहाय बिनि दायित्वआ मा जों मा बिबान लादों बेखौ लानानै जोङो जोंनि ओनसोलफोरावहाय जों माबायदि मावलांनो नांगोन बा जोंनि बडलेण्ड स्टुडेन्टस इउनियन होननाय लोगो लोगो बे नङा कि जोंनि बर' स्टुडेन्टसफोराल' बेयाव थागोन बा अबेबा मोनसे कास्टनि बा अबेबा मोनसे ट्राइबनि स्टुडेन्टस इउनियनाल' बेयाव थागोन बे नङा बडलेण्ड स्टुडेन्टस इउनियननि ओंथियानो जाहैबाय बेयाव थागोन नेपालियानो जा बडलेण्ड ओनसोलाव जेसेबांनाखि कास्टफोर दङ जेसेबांनाखि ट्राइबफोर दङ बेयाव गासैबो स्टुडेन्टसफ्रा खौसे जानानै जोंनि बडलेण्डखौ डेभेलप खालामलांनायावहाय खामानि मावनायनि थाखाय बे बडलेण्ड स्टुडेन्टस इउनियनखौ दानाय जादों स' दिनैनि बे पर्बतजरा जथुमायावहाय जोंनि बिएसइउनि जथुमा लानायनि मेन जाहोनानो जाहैबाय जों बिएसइउ आव थानानै जोंनि बडलेण्ड ओनसोलाव जेसेबांनाखि स्टुडेन्टसफोर दं बिसोरनि प्रब्लेम्सखौ मिथिनो नाजानाय आरो बिसोरखौ जेनेबा मा होनो इयुनाव बा गावनि केरियार दानायाव माबायदि जों हेफाजाब होनो नांगोन बा बिसोरनि प्रब्लेम्सफोरखौ जों माबायदि मिथिनो नांगोन आरो बिसोरनि प्रब्लेम्सनि सल्युशन्सफोरखौ जों माबायदि दिहुननो नांगोन बेखौनो जोङो दिनै सावरायदों रायजो राजाफोरखौ आं बेखौनो खावलायनो सानगोन जे जिहेतु माने जों बयबो मिथिगासिनो जोंनि परिबेसा दा मा रोखोमै सोलिलांगासिनो दे दानि रुलिं पार्टिया जोंनि बडलेण्डखौ माबायदि सालायबोगासिनो जों रायजो राजाफ्रा बयबो मेगनजों नुबोगासिनो खोथा होदों न' डाउट जों मानियो बिथांमोननि खोथा होनायखौ जोङो रेसपेक्टबो खालामो बिथांमोना सिगांनिफ्रायनो बुंबोबाय थादों जे जेनेबा जोंनि न'खरफ्राव साख्रि होगोन जोंनि गामि ओनसोलावहाय मा होनो मोजां डेभेलपमेन्ट लाबोगोन एन्टारप्रेनियरशिप बेफोरखौ डेभेलप खालामगोन बेफोरनि खोथाखौ होदों नाथाय दासिमबो बिथांमोना जेबो मावाखै स' बेफोर गासैबो दानि रुलिं पार्टिया मा मावदों मा मावाखै बेफोरखौ नोजोर होनानै बिथांमोना दानि फैगौ एमपि इलेक्सनाव मोजाङै जाहाथे केन्डिडेटखौ सायख'यो बिनि थाखाय बिथांमोननिसिम आङो गुरै खावलायहरो लाइमोनफोरखौ आं बेखौनो खावलायगोन जिहेतु माने जेखि संगठनावनो थाया मानो जेखि पार्टिखौ सापर्ट खालामा मानो गावनि फरायनाय लिरनायखौ नागारनो नाङा बा सोरजोंबा एना एनि जालायनो नाङा मोनसे पार्टिखौ लानानै बा अबेबा मोनसे संगठनखौ लानानै गावजों गाव दुसिलायनो नाङा नोंनि सासे स्टुडेन्टसनि बा सासे लाइमोननि दायित्वआनो जाहैबाय फरायनांगौ गावनि केरियारखौ दानांगौ रुलिं पार्टिया जेखियानो जाया मानो जायखौखि सापर्ट खालामा मानो गोसोजों सापर्ट खालाम बा अपेनलि सापर्ट खालाम बाट गावनि फरायनाय लिरनायखौ नागारथारनो नाङा